हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय आंनि गोरबो बिखा आरो बिख्लो सिंनिफ्राय नोंथांमोनखौ स्राय आरो दिनै बरायहरफिननाय जाबाय आरो ना मालायनि मबाइल हावलार लानानै दिनै भिडिअ बानायनाय जाबाय आंना मबाइल गैला गाज्रि जानानै दङ मबाइला बानायनो मोनाखै फैसा गैया मानो होनबा बानायनांगौबा एसे एनैजों जाया नालाय बेनि थाखायनो आं बानायनो हाथ'वाखै आरो ना मबाइलखौ दा दिनै आं गुबुननि मबाइलखौनो लाथ'नानै दिनै नोंसोरनो भिडिअ लाना फैबाय आरो ना नोंथांमोना स्राय नायलांदो आंनि दिनैनि गुबुन मोनसे बे दिनैनि भिडिअखौ आं नै दा न' खाथियावनो दङ न' खाथियावनो बर्थमान नै आं बाहाय मा होनो मोसौ माबा बानायनो नागिरदों बे फुरा न' आरो ना मोसौ माबा बानायगोन बाहाय मा होनो मोसौ फार्म बानायनो नागिरदों नै बाहाय जार्सि मोसौ दोनगोन बाहाय जार्सि मोसौ दोननो नागिरदों आरो ना बाहाय फुरा नै बानायखाबाय रेडि न'आ रेडि जाजोब्बाय नैबाव आलुबो गायदों नै आलु गायदों बाहाय आलु गायदों फुरा बरिया थांबोहांबाय ना मोजां जाबायनो नै दैबो होलायलायदों खोमा नै दै होदोंगोन एकदम बिगुमाया माबानिसो थालिगावनिसो फुरा नै मुलाबो दंमोन मुलाया गोजा गोजासो जाजोबलायबाय लांफैयानो खोमा बिगुमाया दा देखायनोसै दा माबायदि लुदों न'खौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो ना माबायदि लुनानै मोसौखौ दोननांगौ नोंथांमोना आं देखायलांनो नाजागासिनो दं आरो ना नै बरिया बानायखाबाय आरो ना न'खौ बावनो खागोन जाहैदों मोसौ जार्सिखौ लाबोथ'वाखै मानो होनबा माबा नैबे मारा होग्रोनांगौ आरो ना बे मारा होनानै जेला जिगाबा मोनगोन बे जिगाबजोंसो माबागोन जाहैदों फिसिगोन जाहैदों दा माबा जिगाबा माबाथ'वाखै नालाय मारा होथ'वाखै नालाय बेनि थाखाय माबाथ'वाखै आरो मारा होनोसै नै जमा खालामनानै दोनफैखाबाय मेचिनजों होगोन बेखौ ट्रेक्टर मेचिनजों बागानबो दंजोबो फुरा गय गायजोब्बाय आरो बाहाय बिराद गुवार बे गय बागानजों गोजा आरो गय गायजोब्बाय नै बाहाय माबा मैगं दंमोन नै बाहाय बहल मैगं दंमोन फुरा बिराद फिथाइ थायदोंमोन आरो दा गैला रानजोब्बाय आरो ना जाखांजोब्बाय आरो नै बिथिंबो मा बिलाइ मुला नामा मुलालाय आरो बेहाबो मुला बेबो मुला गायदों आरो फुरा बे गय बागान जोबसै आरो ना नै बैयाव दाउ दोनो बाहाय दाउ फारामबो दंमोन बाहाय दाउआ हनै बिथिं दंलाबायो सिङावसो नुहुरनो नागिरा दाउ दङ माखासे फानहैबाय फानहैनानै ओमफ्राय अमा फिसा बायदोंमोन आरो ना अमा फिसायाबो बेमार जानानै थैजोब्बाय आरो अमा फिसा मानै बायनानै लाबोदोंमोन आलुआ बिराद थाजा मा आलुथाय बेबा मा आलु थालाबायो बारा मोनथिलायलाङा आं आलुफोरखौ माबा लाल बम्बाइनो मानो होनलायलाङो नाइनितालनो होनलायलांनाय खोनालायलाङोलां मुलाया आरो नै ओरैजाय बे बेदर जाग्रा खोमाना गोजाबो एकदम साइसथार आरो फुरा नै हाब मुलाखौलाय माने एफा माबालाबायखो दाउ माबा दोनग्राया मोननैखा नैबाव मोनसे नैबाव दोनगोन जिगाब दोनग्राखा बियो सिगाङाव दोनदोंमोन जिगाबखौ फुरा थालिर माबाजोब्बाय आरो ना गायजोब्बाय थालिर गायबाय ओमफ्राय नै गयबो गायना होबाय आरो ना माने थालिर गायना होबा थान्दा थायो जाहैदों हाया गया थैया जाहैदों आरो ना बेनि थाखायनो थालिरबो गायना होदों आरो बिफांबो दोनदों नै बिफां गिदिर दङ थिंखु बिफां ओमफ्राय नैबे मा होनो लारु बान्दारु बिफां बिसोर दंजोबो आरो गयाबो फुरा बरिया जाबोबाय आरो ना थाजानो बरिया बेनो लारु बान्दारु बिफां नैबेनो लारु बान्दारु बिफां नोंथांमोना मोनथियाबो जानांगौ नों नुफेराखै जानांगौ लारु बान्दारु बिफां बेनो नैबावबो मा दोनो बेहायबा बावनोमोन अमा दोनग्राया गैला नै थैबाय अमाया फुरा बेमार जानानै थैसावजोबखाबाय अमाया जोंनि गामियावथ' अमाखौनो नायनो लुबैबा मोननाय नङा दा बावैनो मोजाङै गामि हाबनानै नायजोबोबाबो सोंलाबायोबाबो मानै माथामसोल' मोनसिगोन खोमा आरो ना जोंनावथ' गोगोम दंमोन 6थासो दंमोन गासिबो थैजोब्बाय आरो ना दा गैला अमाया जा गुवारखा आरो ना गया फुरा नै गायजोब्बाय 6 बोसोरसोनि उनाव मोनजोबनो हासिगौ आरो ना फिथाइखौ नै बियो एसे जौसिन जाबाय बिसोरो मानो होनबा बियो एसे सिगाङाव गायनाय जादों बिसोरो नै बिसोर एसे उनाव आरो बिसोर एसे गाहाय मानो होनबा मेरला बिफां गायनांबाय बाहाय मोनसे जायगायावनो अबावबाथ' 7 दाल 8 दाल गाहाम जाबाय थैनाया मानो होनबा बे थालिर गायनाय जायाखैमोन सिगाङाव ओमफ्राय बे लारु बान्दारु बिफां आरि बे थिंखु आरि बिफांफोरखौ दोनाखैमोन आरो ना सिगाङाव ओमफ्राय जायगायाबो दहलाथारमोन फुरा दै थाजोबोमोन आरो ना बाहाय ओमफ्राय दा बिफांबो दोनबाय आरो थालिरबो गायना होबाय ओमफ्राय दा थांजोब्बाय आरो ना गया फुरा थांजोब्बाय गासिबो थांजोब्बाय आरो ना मोनसेबो जायगायाव थाङि गैला दा थांजोब्बाय आरो
साया होना होनाय जाबायना बिफां गायना होनाय जाबाय आरो थालिरबो गायना होबाय थान्दा जाबाय हाया बिनि थाखाय आरो दा मोजां जाबाय आरोना बेबायदि दोननांगौ आरोना नोंथांमोनाबो गयफोर गायबाय बायोबा बेबायदिनो अबेबा लांदां जायगाफ्राव बेफोरबायदि बिफांफोर गायगारना होबानो जाबाय आरोना होमबानो बिफां माबाया गया आरामसे थांबोखायो आरो थान्दा जाबायना जायगाया नै आलुबारिसिम मोनफैफिनबाय आं दा ओरै थांना फैनानै बरिया जाखादों आलुआ बाहाय नेग्रा दोनो आरोना सासे मानसि दोनो दा गैथ'वा बियो एम्फौ फार्माव दंहैयो एम्फौबो हगारदों नालाय फार्माव दा एम्फौ फार्माव दंहैयो आरो लोगोफोर बियो दा दरखौ मारै लांबावदों नै मानसिया बैसो दरा नै ओरैजाय नुवा बेखौ दरखौ मारै लांबावदों मानसिया कारेन्टफोरखौबो सुखांनानै गालांजोबबावदोंलै सयथिबो सुइसखौ अन खालामना गालांजोबदों गोमोरबावखाय आरो मोनसेया नै बेनो जाबाय अफ जाजोब्बाय दा उन्दुग्रा बिसिनाखौ देखायनोसै आं नोंथांमोननो खोमसि जानो हागौ आरोना सिङाव खोमसि जागोन गैमारानो बावनो उन्दुयो बियो गैया मानसिया ओरै मा दं दामग्रा दङ कुकार दङ अनेक बुस्थु दङ आरोना जौबो दंलायबावसिगोन सयथिबो नै जौ ना मा जाखो बियो जौ नङा माथो बेलाय जौ लोंखुमानानैसो फेना थानोसै नामा जौ दंलायबावोसो आसोला बेवबा मा दङ गैया खालिसो साला आंलाय माबाफोर संनासो दोनदों नुदोंमोन गासिबो फेसिलिटियानो दंजोबो आरोना नैबावबो उन्दुग्रा सौखि दङ बावबो 1 2 3 4 5 मोनबासो खथा बानायना होनाय जादों बाहाय थानो आरोना देनां मोसौ फार्म माबा बायबा मोसौनो गांसो होग्राफोर मोसौखौ आबाद खालामग्राफोर दोननो थाखाय अलरेडि बानायना दोनखानाय जाबाय आरो बेखौ मोसौखौ दोनसिगोन डिसेम्बरनिफ्राय जिगाब मोनबा दोननो होनना बुंदोंमोन ओमफ्राय दोननाय जागोन ना जाया जायखिया नोंथांमोनहा दोनोबा आरो मालाबा बिदिनो खनसे भिडिअ लाना फैगोन आरोना नोंथांमोननो मोसौखौ दोनमारबाय होननानै देखायगोन आङो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा नुनो मोनखागोन थ' लोगोफोर आं दा ओमफ्राय माबायाव थांसै आङो माइ जाबनायाव माइ माबानानै दोननायखौ नायनो माबायदि दोनदों माराखौ माब्ला होगोनथाय नायनोसै आङो माइयाबो जा बुरजा रोगाना दोनखाबाय माथो बा गोगोम बुरजा जाखाबाय माइ रोगाना दोनफैनाया गोगोमसैथ' बा लाम दङ मबाइला खायसे खम नुबावो थ' नोगोर बुरजा माइया नै दोनफैजोबखाबाय आरोना माराल' होनांसिगौ दा अट'मेटिकलि फुरा ट्रिपाल दोनलायलायखाबाय आरोना माबा सननाय जायासै जायगाखौ खल बानायनाय जायाखै जाबनानै दोनफैबाय नैबे मा माइ जागोन बेलाय जोसा सोबाव जोसा नै जोसा गुफुर बियो जोसा गुफुर होनो बेखौ ओमफ्राय नैबेबा मा जाखो बेबा मा जागोनथाय नैबेयो मा माइ जागोनथाय माइब्रा बियो माइब्रा बियो दाख्लैबो होखांबाय आरोना होखांनानै ओमफ्राय जिगाबखौ फानहरखांबाय नैबाव होदों दाख्लैना होनाया नैबे हानायनि आरोना बियो बे हानायनि बियो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आङो नै फायखाना खाथियाव थानानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरो ना दिनै आङो